खुलुमबाय रायजोफोर आरोबाव सानजौफु समावहाय गोदान मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। रायजोफोर अननानै आंनि बे हगारनाय भिडिअआवहाय माखासे गोरोन्थिफोर नुदोंब्ला आरो गिदिर गोलाव सारमोनाबो जुदि बे भिडिअनि गेजेरजोंहाय माखासे गोरोन्थि नुदोंब्ला अननानै आंखौहाय निमाहा होदो। आंनि बे भिडिअ होनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जोंनि बड'लेण्डआव थानायनि अनगायै गुबुन जायगायाव थानाय जेरै दिल्ली, मुम्बाइ, हारियाना, गुजरात, केरेला, कर्नाटका बेफोराव थानाय आंनि लोगोफोर आरो आंखौ फल'वार्स खालामग्राफोर बिथांमोननिसिम जाहाथे बे भिडिअआ सहैयो बेनि थाखाय आं भिडिअखौ होनाय जाबाय। आंनि बे भिडिअआ जाहैबाय जोंनि सारमोनखौहाय दुखु होनाय मोनसे ओरैबायदि बिस गोनां भिडिअ, बेखौ आं कालेक्सन खालामनानै बेयावहाय हगारनानै होनाय जादों। जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मासे जिबौ गांसोम असैत्य रन्जन बरा ओंखारनानैहाय बर' हारिखौहाय गुलाय गुजाय एग्लुंहैग्रा बे सासे मोसौ गियाननि मानसिखौहाय जों नुगासिनो दंखायो। बे सैमाया थांनाय 5 तारिख जुलाइआवहाय ओरैबायदि भाषण होदों। ভাৰতৰ ধৰ্ম নহয়, তেওঁলোক যিসকলে খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছে নিজৰ স্বকীয়তা হেৰুৱাইছে, তাৰমানে তেওঁলোকে এছটি মৰ্যাদা হেৰুৱাইছে। এছটি মৰ্যাদা তেওঁলোকৰ পৰা খণ্ডন কৰিব লাগে, তেওঁলোকৰ পৰা আঁতৰাব লাগে। সেই ধৰণৰ কোনো যাতে সুবিধা তেওঁলোকে আৰু কোনো কাৰণত নাপায়। খাম, চিফুং, চেৰজা এইবোৰ খ্ৰীষ্টিয়ানৰ বস্তু নহয়। কৰিব লাগিব প্ৰত্যেকটো মাদ্ৰাছা, ৰাতিপুৱা মাদ্ৰাছা শিক্ষা বন্ধ কৰিব লাগিব, ৰাতিপুৱাৰ পৰা গধূলিলৈকে আজান দিয়া বন্ধ কৰিব লাগিব। जों नुनानै मोनबाय दे नैबे सैमानि थाखायनो जोंनि मेलेमजिबि गिदिर गोलाव सारमोना दिनैहाय खर'आव रुजुनो गोनां जादों। সত্যৰঞ্জন বৰাক আমি সকলোৱে জানো যে তেওঁ সময়ে সময়ে বিভিন্ন ধৰণৰ মন্তব্য দিয়াটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। তেওঁ মুছলমান বিৰোধী মন্তব্য তেওঁ কৰে। তেওঁ চিৰিয়াখানাৰ জীৱ জন্তুক লৈও পেলাই গো মাংস খোৱাটো বন্ধ কৰিব লাগে বুলি তেওঁ তেনেকুৱা ধৰ্ণা চৰ্ণা দিয়াটোও আমি দেখিবলৈ পাইছোঁ। তো তেনেকুৱা এজন ব্যক্তি, সেই ব্যক্তিজনে বড়োসকলৰ মাজত এটা বিভাজন আনিবৰ কাৰণে এটা ষড়যন্ত্ৰ কৰাটোহে আমি দেখিবলৈ পাইছোঁ। বড়োসকল বাথৌ, খ্ৰীষ্টিয়ান, ব্ৰহ্মকে আদি কৰি বিভিন্ন ধৰ্মক সেৱা কৰি আহিছে। বিভিন্ন ধৰ্মত বড়োসকল আছে। বড়োসকলৰ স্বাধিকাৰৰ যি আন্দোলন, লিপি আন্দোলন, সাহিত্য সভা গঠন কৰা, তাত বড়ো খ্ৰীষ্টিয়ানসকলেও আছিলে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা গঠন কৰা, তাত বড়ো খ্ৰীষ্টিয়ানসকলেও আছিলে। আমাৰ মাজত তেনেকুৱা ধৰ্মলৈ কোনো ভেদাভেদ নাই। আমি সকলোৱে বড়ো। পৃথিৱীৰ সকলো বড়ো এক লোক হ'ব লাগে, এই মন্ত্ৰতে বড়োসকলে বিশ্বাস কৰে। नारि बर' बाथौआरि बर'नि गेजेराव खौसेथि बायनाय बायदि खौसेथिखौ थेर बेथेर खालामनो हानाय बायदि मोनसे गिलु बालु अर सुदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंनि फंबाय मिडियानि बिथांमोनखौ खुलुमबाय। आंजों दङ जोंनि एपिसिसिनिनो बिटिआर ट्राइबेल इनचार्जनि इनचार्ज बिथां जसेफ बसुमतारी आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला। बर' हारिखौ गावस्राहोनो नागिरदों। बर' हारिया मालाबाबो गावस्राया आरो बर' हारिया गोदोनिफ्रायनो गोजौ रुमु रायजो जाबोखानायखा आरो जालांबायबो थागोन। आरो बर' हारिया मालाबाबो बेबायदि धोरोमजों सोमोन्दो गैया। सोर बुंदों खाम, जथा, सेरजा, सिफुङा ख्रिस्टान धोरोमनि नङा? बेयो जाहैबाय मोनसे मानसिनि आखाइजों बानायनाय आगजुसो। नों गोसो जायोब्ला नोंबो बाहायनो हागोन, आंबो बाहायनो हागोन। नोंथांमोना नायलांदो खाम, सिफुं, सेरजा, जथाफ्रा ख्रिस्टान धोरोमनि नंगौना नङा?
नैबे भिडिअखौ नाय माहा दिन्थिखो बेनि एसे सुंद' बिबुंथि आं होनो नागिरदों बर' बाप्टिस्ट कनभेन्सनानो बर' माहारिखौ प्रथम बारनि कारने रावबो कुनु संगठना कुनु सभाया आं सानदों लांग्रोनो हायाखै जों बर' बाप्टिस्ट कनभेन्सना 2002 मायथाइयाव सेथि बारनि थाखाय फिलिपाइन्सनि मानिला केपिटेलाव प्रथम बारनि कारने जोङो बागुरुम्बा दावस्रि देलाय बेबायदि मोसानायखौ जोङो प्रथम बारनि कारने जोङो दिन्थिदों 2002 आरो बाय 2004 जोंनि बे बर' कालसारखौ जोङो हंकंआव लांबाय चाइनानि हंकंआव लांबाय बेयावबो दिन्थिफुंनायखौ जोङो बाय 2007 थाइलेण्डनि चियांग माइआव जोङो थाइलेण्डआवबो चियांग माइआव लांबावदों आरो बाय 2012 मालयेशियानि कुआलालामपुराव जों लांदों आरो नुनो मोनदों नोंथांमोनखौ जोंनि बे रंजानायखौ होनो नागिरदों जे बे कुआलालामपुराव थाइलेण्डआव आं गावनो हानजाखौ दैदेनलांदोंमोन बेयाव नुनो मोनदों जे बाखि जोंनि मिजु ग्रुपफोरा मोनसे मोननैल' मोनदों नागाफोरा मोसानो मोनसे मोननैल' मोनदों मणिपुरिफोरा मोसानो मोनसे मोननैल' मोनदों तामिलफोरा मोसानो गायनो मोनसेल' मोनदों जों बर'फोरा 6टा आइटेम मोनदों कुआलालामपुराव 6टा बिदेशआव जोङो बर' माहारिखौ जों दैखांहैदों बे नोंथांमोननिबो दुगानाय जोंनिबो दुगानाय जों माहारिखौ बावगाराखै माहारिखौ बुहुमनि दरबाराव दैखांनो जों खाबुखौ मोनदों बेनि उनाव जोङो दा बावै लांबावबाय 2015 मायथाइयाव थाइलेण्डआवनो बेंककआव आरोबाव हारिमुखौ लांबावबाय जोङो गिदिर मोनसे टीम लांबावदों आरो 2017 थांनायफोराव जेराव बेयावबो आं गावनो दैदेनलांदोंमोन माहारिखौ थाइलेण्डनि चियांग माइ जयग'कार्ता जाकार्ता जयग'कार्तायाव जेराव जोङो आसामनिफ्राय बर' ख्रिस्टियानफोरा 53 जन मानसि गतै एसियानि भितराव जोङो लार्जेस्ट ग्रुप जोङो इन्ड'नेसियाव लांदों जयग'कार्तायाव लार्जेस्ट ग्रुप बुहुमनि लार्जेस्ट ग्रुप जोङो थांदों 53 जन थांदों जोङो आरो बेयाव जों नुनो मोनदों जों बुहुमनि जेराव माने गतै बुहुमनि प्राय 35टासो हादरनिफ्राय मानसि जमा जादोंमोन आमेरिकानिफ्राय साउथ आफ्रिकानिफ्राय गतै एसिया महादेशनिफ्राय निउजिलेण्डनिफ्राय अस्ट्रेलियानिफ्राय मानसि फैदोंमोन बिथांमोना बर' माहारिखौ बर'नि रावखौ बेयाव नुनो मोनदों जों बिदि दैखांलांदों आरो बिनि उनावबो जोङो आन्दामान निकबाराव लांबाय कलकातायाव लांबाय केरेलानि मोनसे सिटि आं बावगारबाय केरेला कचिनाव लांबाय बिदिनो जोङो गुबुन जायगायाव दैखांगासिनो दोङो आरो बाय 2022 22 जोङो साउथ करियानि सिउलाव डेभेलप कान्ट्रि सिउलाव बाय 2022 2022 मायथाइयाव जोङो आरोबाव साउथ करियानि सिउलाव लांगोन दानिफ्रायनो जोङो थाम-थिम जाबाय बे खामानिखौ जोङो बर' माहारिनि जानानै मावदों आरो बेखौ जोङो मावबाय थादों आरो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन महर मुस्रि बर'नि मोसानाय बर'नि गाननाय जोमनाय बर'नि दामनाय देनायानो बुहुमनि दरबाराव साबसिन हामसिन नुजादों आरो जोङो रेंक लानानै फैनो हादों साननो नाङा बियो खाम सिफुं सेरजा जथाफ्रा गासैबो जोंनि हारिनिनो मोनसे सिनाखि बियो कालसार बर' हारिनिनो मोनसे सिनाखिसो बियो बेनि गेजेरजोंनो जोङो गोजान जायगायावहाय जोंनि बर' हारिखौहाय दिन्थिहैनो हागोन जोंनि बर' हारिखौ जों फोजौखांनो हायो बेनिखायनो लोगोफोर जोङो बर'खा आरो बर' हारिया माब्लाबाबो गावस्राया आरो माब्लाबाबो गावस्रानायबो नङा बेनिखायनो जोंनि बै बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर गुबुन जायगायाव थानायफोर आंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोरोन्थि दासान आरो गोरोन्थि दाबुजि बेसेखिनियावनो आं बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय जेन' आं उननि समावहाय आरोबाव बेनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनानै होफैनो हाबावो बेनिखायनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय
बाय बर' हारि जिउ लावथों।